बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज आब्रुथि गैयै हालां बाजार युथ बीपीएफआ पस्टनायनि एफआइआर थिसनजादों। खैफोदाव गोग्लैदों हालां बाजार युथ बीपीएफ पेजनि बिगोमा फेंफु ब्रह्मआ। नैबे सावगारिखौ बिथाङानो जादों हालां बाजार युथ बीपीएफ पेजनि बिगोमा फेंफु ब्रह्म। नंगौ, मैया मोनाबिलि समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीखौ हिनजाव लाना खारदों होननानै नंखाय बाखाय खौरां फोसावनायनि सायाव गोख्रों खेंफोरथिजों लोगोसे हालां बाजार युथ बीपीएफनि फेसबुक पेज सालायगिरि फेंफु ब्रह्मखौ एफआइआर होदों। इउपिपिएल हानजानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा बिटिआरनि सासे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांखौ बेफोरबादि नंखाय बाखाय खौरां फोसावनाया मोनसे लाजिनांथाव बाथ्रा आरो बिथां गबिन्द बसुमतारीया 34 बोसोर बर' हारिनि जांख्रिखांबोनाय सासे गोख्रों मावथि। बिथांखौ बेफोरबादि खौरां फोसावनाया जों बर' हारिनि थाखाय लाजिनांथाव बाथ्रा आरो बिथांनि मान सन्मान गैयै खालामनायनि थाखाय दिनै क'क्राझार पुलिस थानायाव इउपिपिएल हानजाया एफआइआर होबाय होननानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। बे फेसबुक पेजजों लोगोसे क'क्राझार युथ बीपीएफ आई लाभ बीपीएफ फेसबुक पेजनि सायाव इउपिपिएल हानजाया एफआइआर होबाय होनना फोसावो। खौरांगिरि लोगोफोर, दिनैहाय जोङो इउपिपिएल हानजानिफ्राय मोनथामसो इस्युखौ लानानै बेयाव खौरांगिरि मेल खुंनाय जादों। गिबियावनो जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां डिप्युटि चिफ सार श्री गबिन्द बसुमतारीखौ सासे गावनिनो न'खरनि आंगो सासे आइजो, जाय आइजोआ बिथांनि फिसाजोखौ खांदों बादोंमोन आरो बिथांनिनो एकदम न'खरनि सासे सोद्रोमा आलमा दैमारि होननायखौ लानानै खारदों होननानै हालां बाजार युथ बीपीएफ होननाय मोनसे फेसबुक पेजआ, जाय फेसबुक पेजखौहाय फेंफु ब्रह्म होननाय सासे लाइमोना दैदेनो, सासे जेबो खामानियाव उदायै एकदम ओरैनो गिदिंथिंनानै जाग्रा। बिथाङा सुरेन ब्रह्म होननायनि फिसाज्ला, सिलगुरि हालां बाजार पाटगाव ओनसोलनि बिथांखौ दिनै जोङो एफआइआर होनाय जाबाय। क'क्राझार थानायाव मोनसे एफआइआर होनाय जाबाय आरो जोङो दिनैहाय पाटगाव थानायावबो मोनसे एफआइआर होनाय जागोन। बे एफआइआरखौ जों लिरखानाय जाबाय। दसे दान्दिसे उनावनो बे एफआइआरखौ हैनाय जासिगोन। दा बीपीएफ हानजाया बिथांमोना गोहोनिफ्राय गोजानाव थानांनानै पावार गैयै जानानै फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै जोंनि इउपिपिएल दैदेनगिरिफोरखौहाय बेबायदिनो नंबां जाबां जेबो बेस गैथारै बेसलेस माखासे खोथाफोरावहाय बिथांमोना मुं सुनानैहाय बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय फोसावगासिनो दङ। आरो नैबे हालां बाजार युथ बीपीएफ होननाय जे फेसबुक पेज दङ, बियो जेब्लायबो बेसलेस आरो जेबो मोनसे ओंथि गैयै पस्टखौनो होबाय थायो। दा बेनि थाखायनो जों दिनैहाय मोनसे गोख्रों लिगेल एक्सन लानो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट पुलिस बिफानखौ खावलायहरनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जोङो थांनानै लोगो हमहैनायबो जाबाय। दा बेखायनो जोङो लुबैदों जे गोख्रों मोनसे लिगेल एक्सन नैबे बिथां फेंफु ब्रह्म लोगोसे हालां बाजार युथ बीपीएफ होननाय जे पेज, बेनि सायाव जाथों होननानै। दा जोबोद दुखुनांथाव, सासे न'खरनिनो आइजोखौ लानानै खारदों होननानै नंखाय मोनसे जे खौरां फोसावदों, बे जिनिसा जोबोद दुखु गोनां जादों। जोंनि सरकारनि इमेजखौ बेवहाय गाज्रि खालामनो नागिरनाय जादों। लोगोसेयै जोंनि बर'नि जांख्रिथायनि जारिमिनाव 34 बोसोर 34 इयार्स स्ट्रागोल खालामनानै सौसिबोनाय जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे बयनिबो सिगां सारिनि दैदेनगिरि श्री गबिन्द बसुमतारी बिथांखौ, बिथांनि मान सन्मानखौ हानि खालामनायनि थाखाय दिनै बिथांमोनखौ जोङो लिगेल एक्सन लानाय जाबाय। जोङो मिजिंथिदों पुलिस बिफानमोना जायफोर मानसिफ्रा बे हालां बाजार युथ बीपीएफ होननाय पेजजोंहाय लोब्बा जानानै दं, बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै जेखिनि लिगेल एक्सन लानांगौ बेखौ लागोन होननानै। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन।
बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।